गुस्लायनाय आरो गुस्लायनाय दामानि जेरावबो गुस्लायनाय सोलायदों आरो सोलायदों नङा होमबा जेरावबो सोलायदों इउपिपिएलआबो एबाराव माबे मोन्थोरखौ लानानै माब्रै हाबगोन आवगोलथ' थांबायानो दे थांनायालाय परिबर्तन सोलायनायनि मुङावहाय बयबो इउपिपिएलखौ 5 बोसोर नायबाय ओमफ्राय प्रमद बर'आ दानिया मा होननानै बुंगोन थांनाय बारावथ' बिथाङा बुंबाय नैबे एकर्डनि गेजेरजों नैबे सान्ति सुक्तिनि गेजेरजों रन्जन दैमारिया उदां अख्राङाव फैगोन लोगोसे जायफ्रा दिनै एनआइए नांनानै थानायजों लोगोसे गुबुन गुबुन बिथिङाव जेलाव थानाय बिथांमोनाबो नैबे एकर्डनि गेजेरजों उदां अख्राङाव फैनो हागोन नंगौ माखासे फैबाय ओमफ्राय माखासे चिरां जिल्लायावनो दङ माथो मा होननानै बुङो एमएलए दङ जयन्त बसुमतारी बिथांमोननि खाथियावनो नैबावहाय रनजित बसुमतारीनि मेगन सिगाङावनो दङ नंगौना नङा प्रमद बर'आ बिथांमोनखौ माबायदि बरनगोन दानिया मा होननानै बुंबावगोन रायजो राजानि सिगाङाव बयबोथ' बुंदों सोलायनाय नांगौ सोलायहोबाय 5 बोसोर सोलायबाय सोलायनायनि मुङाव मा मावखो नीति आदर्श प्रमद बर' सारनि XYZ बेफोरखौ मोजां मोननानै जोङो इउपिपिएलआव जइन जादों बुंनायाव बिराद गोरलै थाङै थुङै जोबथारनायाव मा ओंखारहैबाय इउज खालामदों जोंखौ बाहायदों जोंखौ बै दैदेनगिरिफोरा माखौबा सावनो होदों माखौबा सिफायनो थोनग्राया बै दैदेनगिरियानो नङा होमबा बेफोरबायदिया दालाय मानो ओंखारखो दुखुनांथावना दुखुथ' नांमालाय माथो जाबावनाय जाबाय जोब्बाय इउपिपिएलआबो जोबस्रांबाय नङा होमबा बावहायथ' जों दोनथाबबाय थानानैलाय माथो लाब दं बेफोरबायदिखौलाय देरहाद्रायाथ' नङा देरहागोन MCLA जानानै थानांगोन आरोखि बे आरो बाथ्राया फेरेंगानि महर मुस्रियाथ' थागोन ना थाला आं बावखुंग्रियाव बेखौ मोनसे खोनानाय मथे रायजो राजाफ्रा बुंनाय मथेब्ला 500निफ्राय 900सिमल' भट मोनगोन बेफोरबायदि बाथ्रायाखौ बुंलायसो गारनायखौ खोनानो मोनदों आरो जानांगौ 500निफ्राय 900नि गेजेराव थानांगौ बिनि भटआ बावखुंग्रियाव थांब्लाबो मुथते जेननांगौ आरोखि जेरावखि जाया गेलेया मानो बि जेननांगौ फेरेंगा बायदिया लाब गैया थानानै आरो ओमफ्राय मोनसे बाथ्राया सानसे समाव जेनेरेल सेक्रेटारिमोन NDFBनि है दारिया मोनलायबायब्रा दोंनैसो मोनबायथ'लै एसे दारिया मोनबायलै आंनिया सानसे समनि जेनेरेल सेक्रेटारि बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारी खानायाबो फुरबायलै आंना निउस पर्टेलनो माबा माबि पर्टेलाव आलमानि खोथायासो ग्रां ओंखारबावबाय दाना आयै माब्रै जानांगौ जाखो गबिन्द चन्द्र बसुमतारी नोंसोर सानैयानो माथो लुथायजोब्बायनो माबानिखौ भैरबकुन्द समस्तिनि जौगाथाय हाबाफारिनो माबा माबि खामानि फैनायफोरखौ गबिन्द चन्द्र बसुमतारीया आलमा बसुमतारी ना मा आलमा ना मा आलमानो खामानिखौ हरो आलमाखौ फेदेरदों आलमाया ताला ताला 3 ताला लुबाय सोखो मोखो जाबाय फर्चुनार गारि सालायबाय बे डेभेलप जादों बेफोरो उन्नति जादों बेफोरखौ परिबर्तन खालामदों आरोखि किन्तु परिबर्तना सोरबा सासेया जानांगौमोन नाथाय जों बर' रायजो राजाफ्रा नैबे गबिन्द चन्द्र बसुमतारीया मा बुङोमोन बर' हारिनि थाखाय जिउ दान होग्रा ना बर' हारिनि थाखाय थैनाय थांनायनि बाथ्रा बुंनाय दा आलमायासो मोजां डेभेलपमेन्ट बर' हारिनि थाखाय जिउ दान होग्रा रेशन बानानै रुखु रुखु बानानै रेशन बानानै हैदोंमोन गबिन्द चन्द्र बसुमतारीनो बै समाव हैदोंमोन
बिथाङाबो गोसो खुसियै रुजुननानै लादोंमोनबो नाथाय बिनि फिथाइखौ बै बे जोंनि सिबायफोर गामि ओनसोलनि बर' रायजो राजा आइनि बैसोनि समान बिफानि बैसोनि समान बै व्यक्तिफोरा बुख्रुब जादोंमोन बेसाराफोर सिबायफोर मा होफैनो हाखो गबिन्द चन्द्र बसुमतारी नोंनि निति माबा आदर्श गोनांनो नियम निति आदर्श गोनां माबा माबि आदर्श गोनां हानजाया माथो बै गामि ओनसोलनि बिमा बिफानि दुखु दाहा गाबनायफोरखौबो जेबो मोदैखौ फुगारहैनो हायासै बेनि देरसिन दुखुनांथावना मा थाबावगोन हा गबिन्द चन्द्र बसुमतारी दा जों बुङोब्लाथ' बिराद जोंखौ माबा माबि एक्स वाइ जेड गबिन्द चन्द्र बसुमतारीया बुंनानै दारि मोननायखौ थख' नुथारबायलै खखाबनिखौ बैसोबो जाबाय खावलायफ्राबो थनबाय नै आयै नै थनला जोबथारबाय ओरैबो थनबावबाय नै दुखु मोनबाय आं खावलायखौ थनजानो बादोंमोन रायजोफोर दारिबो मोनजानो बादोंमोन आं जोंना गबिन्द चन्द्र बसुमतारीया दारि मुरि खावलाय थावलाय थनजोब्बाय सोखो मोखो जानो समाय गोसो जाबावदों बेसेरा बे आरोखि मिनिथावनालै इन्टारेस्टिं नोंनि बहुद सेक्रिफाइस खालामनाया बेयावनो थांबाय नामा माथो निउसफोरावलाय खौरां बिजों डिबि निउसनो माबा माबि निउस मा आलमा थालमा माबा माबि आलमा मोनखौसो जौगाथाय खालामदों आलमा मोनखौसो परिबर्तन खालामदों मा जाखो बेलाय नोंनि एफाराब हाग्रायाव थाना नांबोनायनि माबाया आलमाखौसो परिबर्तन खालामबाय नोङो बे आलमानि अनगायै गुबुन बर' बिमा गैयामोन गुबुन बर' बिफा गैयामोन गुबुन बर' फंबायफोर गैयामोन बैफोरखौ मानो परिबर्तन खालामनो हायाखै नोङो लाजिया नोङो थोद बिदि जायो थ' गोलाव बाथ्रा बुंबाय गोलाव खोथा बुंबाय बाथ्राया बिदिनोसै नङा होनबा सरिलै गबिन्द चन्द्र बसुमतारी जेनेरेल सेक्रेटारि मोनलायनो NDFB फेक्सन जाखांनानै बिथाङाबो आरो जेनेरेल सेक्रेटारि थाबावदोंमोन रन्जन दैमारि सारखौ एक्सपेल खालामग्राया नाम्बार 1 बिनो धीरेन बर'खौ एक्सपेल खालामग्राया नाम्बार 1 बिनो आफाद फेक्सन खालामग्रायाबो बिनो रावबो नङा ओमफ्राय नैबेयावहायबो रन्जन दैमारिखौ सोफिननायाबो बिसोर सानैयानो रावबो नङा होनबा दिनै बे गबिन्द चन्द्र बसुमतारीखौ देरहाहोनानै मा डेभेलप खालामनो आलमाखौसो परिबर्तन खालामनानै होबाय बियो गबिन्द चन्द्र बसुमतारीया NDFB न'खरफोरा जे थैदों NDFBफोरा जे जेल जानानै दङ जों जे हाइनेस्ट केसजों नै 2 तारिखआव दङ गबिन्द चन्द्र बसुमतारी नोंथ' खामानि गैला डिपुटि चिफबो गैला नोंहा UPPLआ साला इलेक्सनखौ फावसायफिननांगौ होननानै दिल्लीनो मिल्लीनो महायबा थांनानै हायराम जानानै दङ बांगाल दै गोगोम लोंसिगोन एबारावहाय UPPLआ आरो लोंखानांगौबो खस्थ' मोनखानांगौबो खारन बै समाव बिसोर एकर्डनि मुङावहाय मा होननानै बुङो सरकार सालायहोबाय 5 बोसोर परिबर्तन खालामबाय व्यक्तिखौ परिबर्तन खालामनानै लादों आरो सोरखौबा परिबर्तन खालामदों नङा होनबा गबिन्द चन्द्र बसुमतारीया रोखा जादों सोरखौ परिबर्तन खालामदों मेगन सिगाङाव देग NDFBनि गिबि मुंख्लं जानाय दं दिनै बै व्यक्तिफोरखौ गबिन्द चन्द्र बसुमतारीया बावलायलांदोलै बोरायनि खुगा नालाय माबा माबि ओंखारलाङो गिबि मुंख्लं जानाय न'खरफोरखौ परिबर्तन खालामनो गोसो जाया नोंसोर गिबि मुंख्लं जादों नोंसोरखौ सोर NDFBआव थांनानै थैनो होदों गबिन्द चन्द्र बसुमतारीनि सिन्थाया बे आरो ओंखारबावदों गबिन्द चन्द्र बसुमतारीनि खुगा मोजां नङा हारिनि थाखाय नांग्रा मानसि बोराया बेफोरबायदि खुगा मोजां खोथा ओंखारो नामा बियो सिलायखौथ' गावनो रोंखाया गबिन्द चन्द्र बसुमतारीया जों बै व्यक्ति बायदि बुङा नोंनि फेमिलिखौ लाना जों बाथ्रा बुङा जों बुंनोबो गोसो गैया गबिन्द चन्द्र बसुमतारी नों जेननांगौ गबिन्द चन्द्र बसुमतारीया बेबो 600निफ्राय 800नि गेजेरावल' भट मोननांगौ बिनि बारा होनो नाङा रायजोफोर बिनो आरो जिन्दगियावबो बिखौ देरहाहोनोबो नाङा बे बैसोबो गैला
बियो जेरैबायदि थांनाय 5 बोसोराव आलमाखौ परिबर्तन खालामनानै होदों आरो गुबुन सासे सखिखौसो परिबर्तन खालामनानै होगोन बियो बेफोरबायदि थार्ड क्लास मोन बियो सासे गबिन्द चन्द्र बसुमतारिया खामानि गैया ओमफ्राय मा निति बिति दंबावो मा बे नितिखौ मोजां मोननानै हाबहैयोब्रा जेबो आदर्शनो माबा-माबि आदर्श दङनो बेफोर मोजां मोनग्रा आदर्शखौ प्रमद बर'नि आदर्शखौ मोजां मोननानै थांग्राफोर ओमफ्राय माबा-माबिफोरखौ मोजां मोननानै थांग्राफोर हालाय-हाफा जानानै दङ माथो फैलागासिनो दङ ओइ गोलाव खोथा बुंबायलै गबिन्द चन्द्र बसुमतारिखौ मालाबा लोगो मोनबा मिस्थि जाहोहरनायसैलै आं आलमाखौबो लोगो मोनबा मिस्थिसो थरफा जानो साला दारियाखौ मोननायखौ स्रांल' नुथारसैलै आइ गगाबो मोनबाय दोनथ'बाय गबिन्द चन्द्र बसुमतारिया जेनसिगोन सोरखौबा परिबर्तन खालामनायनि गोलाव बाथ्रा बुंबाय गोलाव खोथा बुंबाय जाबा दाजा माखासे बोथोरफोरखौ बुंलाबायबाय गोरोन्थि जादोंब्ला गासैबो बर' रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिनानै आं बावहायनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि